दंफांनिसो एक्सिडेन्ट जादों। औ दंफां बोनानैब्रा दंफां लांनायाव खनथागासिनो नङा बियो। औ बिदि एक्सिडेन्ट जानानै गोलैनानै थादोंमोन नामा ओमफ्राय दाहाय पुलिसफोर लोगो मोननानै लांदोंमोननो थानायाव। औ ओमफ्राय दाना थानायाव लांबाय दाना थानायाव लांनानै सेरफांगुरि थानायाव लांखांनानै नायबाय न'खरनि मानसिखौ लेंहरनानै नायबाय रायज्लायबाय फैबायनो। ओमफ्राय अखानायै मोनायाव एनकाउन्टारसो खालामहैबाय। मारै इनकाउन्टार खालामगोन? बे माबानि जाबायब्रा माबानिया ULB ना मानिया ULB-आ दानि गोदाना बिनि जाहैबायब्रा बिदि साजायना गावहैबाय नामा? हा? बिदि साजायनानै गावहैबाय? औ ओमफ्राय गावसोर दंफांसो लांदोंमोन नामा? औ दंफांसो लांदों। दंफां लांनायावनो बिसोरखौ दंफांजों एक्सिडेन्ट जानायाव पुलिसफ्रा मोनलांदों ना बोरै? औ बेखौ सोंहरदोंलै भाइ आं। मिथिबाय? हेल'? थानानि एसपि फैदोंमोन थानानि नैबे क'क्राझारनि फैदोंमोन नामा क'क्राझार फैनानै दे भाइ दे। गोजाननि खिथा गथ'आलाय आगोलाव फेरेंगासानि सिङाव थायोमोन। बे सान्थिपुरावनो बे मासाव फैयो। आरो सानसे साननै थायो। थांलाय फैलाय खालामो। आरो गोदान आखरावथ' गैला। आरो गावनि लोगोनि न'आव थानानै खामानि मावो मा मावो ओरैनो नोंसोरखौहाय जेनेबा डेड बडि लायनायफ्राव सोरबाफोर माबा मोनसे होनदों नामा? बेखौथ' आरो जेबो होनाखै राव। पुलिसा जोंनो फैसा हरदों गरिब मानसि जोंहा जेबो आंहा राहा गैया सार आं बे डेड बडिखौ माजों लांनो माने बेब'स्था खालामनानै हरदो सार होनदोंमोन। दायोथ' नोंनि फिसालाखौ ULB-आवहाय दं होननानै ULB-नि मानसि सिलाइ गंनै मोनदों माबा बमा मोनदों होननानै बुंदों। दा बिनि सायाव मा बुंगोन? दा बिनि सायावथ' आं बारा बिसास खालामाखै आरो थांखायाखैमोनबो। आरो बे गावनि लोगोनि न'आवसो खामानि मावो। दा आं मिथिनायाव बेनोसै आरो। दा नोंथाङाथ' गामिनि गावबुरा नोंथाङा मा बुंनो सानो? दा जोंथ' दाखालि ससियेल मिडियायाव नुनाय आरो फेसबुक नुनाय मथे मिथिनो मोन्दों जे एरखम जादों एरखम जादों माने इनकाउन्टार जानानै मोनसे माबाबाय गोमाबाय। दा बेयाव जों खबर लाहैबाय। खबर लानानै नंगौ घटनाखौ नंमारगौ जाहैबाय सरखारनि मथेबा। दा जों मिथिनायाव जों गामिनि मानसि जों फाराफुरसु न'खरसे नुसुंसेनि बे गथ'आ बे संगठनजों खुनु लोब्बा गैयामोन। बियो बै थांनाय सम माबा बिफेरेंगानि माबायावसो केम्पआवसो थायोमोन। बेयावहाय थानानै बियो आर्थिक माबा जाहैबाय नालाय थाखा फैसानि अभाब जाहैबाय न'खरावबो बिदिनोखासै। न'खरखौ नायबानो जाबाय माबायदि न'खराव गैखाया नालाय। दा बेवहाय बियो लोगोजों लोगो नांनानै माबा एसे फालांगि बेफार खालामलाबायोमोन बेयाव लोगोजों जायनाखि मा होनो बोरैबा नाम मोनलायो सोमखोर मुसाहारि जोंसार मुसाहारि बेजों लोगो नांनानै एसे एनै बिजनेस मावलाबायोमोन।